जागिदिर थाइसे मोदोम फुखायो गोथावनो बानलु सावनाय होनबा दानसे लोगोफोर नायलांदो भिडिअखौ बयबो लाइक खालाम ओमफ्राय जोबजासिम नायलांदो बयबो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो दिनै बेसेबांबा गोबावजों भिडिअ लाबोलायबाय ओमफ्राय माने लोमजानानै दं आरोना आङो मानसिया बिनिखायनो ओंखामफोरखौबो जानो हायाखै नालायथो बेखायनो भिडिअखौबो लाबोनाय जायासै नोंथांमोनाबो जानायनि भिडिअ नङाबाथाय आंनि भिडिअखौ एकदम नायनोनो नागिरा बेनिखायनो भिडिअखौ लाबोनाय जायाखै लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो भिडिअ लाबोदों मा जागोन नोंथांमोननो दिन्थिलांसै भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलां ओमफ्राय बयबो लाइक खालामनानै होलांबानो जाबाय थौदो बिदिब्ला लोगोफोर आङो मैगं खाहैनोसै बिराद गोथाव न'नि फान्थावजों न'नि आलु बुरनायजों बिराद मोजां एवसै बानलु बाथोन सिफ्लेनानै दिनै ओंखाम जानोसै लोगोफोर भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांदो दे फान्थावा बोरो थाइसे फान्थावा थाइसे मोनबाय आलु बुरसै नै आलुआनो बांद्राय थाङाखै आयौ जा गिदिर सामब्राम बिलाइ मटर खाबावनोसै मटर थाइनै थाइथामखौबो होफानि नै मटरा जोंना ओंखारबायना लोगोफोर नै रायाखै बांद्राय खानसै आङो नै जि मोजां मोनोना न'नि बुस्थुफोरखौ बेबायदि खानानै मोनजाबा दिनैसो जाजेनदों नै मटरखौ बांद्राय गैया बिफाङा बिदिनो खयेकथाल' आरो दायो दुन्दिया खानोसै दुन्दियायाबो लाफाजों माबानाया माबाबायहाय मोननो नागिरा नै बिजौखौनो जि मोननो नागिरा नै दुन्दियाखौनो बिजौखौ नागिरसो खानांगौ जायो मटर दुन्दिया खाखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै आङो माखासे मुलाबो फुदों ओमफ्राय नैबेयावहाय गाजरा दिनैसो जाजेनदों दे लोगोफोर नै गाजर बांद्राय बेदर थांथाराखै गाजरा लस जागोन बांद्राय फुयोबा फुला आङो नैबे दरसेखौ फुबावसै गाजर आङो बिना एसेल' मोनदों बिन फिथाइ लोगोफोर दायो दुगैखांबाय आङो माने माबादोंमोन हाग्रायाव बे बारि जिं जिं एसेनो थास' बिसं खादोंमोन ना ओमफ्राय बारियाव एकदमबारे आथिङा मारैबा फुथ्रुला फुथ्रुलि जांसि जुंसि बे बायदिसिना मैगं थाइगं खानायाव जानायखाय आङो दुगैखांबाय दुगैनानै साफा संनोसै होननानै दायो संनो नागिरबाय आरोना लोगोफोर फान्थावखौ हानोसै ओमफ्राय आलु एसे होगोन बिन होगोन ओमफ्राय मटर होगोन नायलांदोलाय ओंखामजों गुन्दैजों मोनजाबा सानथिंथारो सालादे नोंसोरो गाजरा मोनसे हरलाय ओरै
मैगंखौ हरबाय सामब्राम बिलाइ संख्रि एसे खानोसै लोगोफोर दायो बानलु बाथोनखौ सिफ्लेनोसै नै सामब्राम गुफुरा बानलु गोजा गोजा नायलाय लोगोफोर जा साइज आयौ बानलु सामब्राम गुफुर बाथोन दुन्दिया वाव मोदोमफ्रुखायो गोथावनो बानलु सावनाय होनबाथाय ओइ थाम्फै जाखोथ' मोदोमबाय जि गोबाव जाबायमोन ओंखाम जायैया जानोसै दिनै मानसिफोरना थावानो आंना जा गोथाव जायो बानलु बाथोना आयौ नै एवनाया खोन्थानो बावदों आलु एवनाय आलु गाजर फान्थाव एवनाय ओमफ्राय नै बियो बान्दा कफिजों अमा मेजेमजोंमोन जानोसै लोगोफोर नायलांदो भिडिअखौ बयबो लाइक खालाम ओमफ्राय जोबजासिम नायलांदो बयबो जानोसै नै बेदराबो दरसेल' Pantao. Bạn có thể quay ạ.
Bye bye.